बैथानि नांथाब नाजाथाबथाबनाय जोंहा गोबांफोर थांखि दङ दा बेबायदि थांखि हिसाबैनो जोङो दिनै जेनेब्ला दहाय जोंनि मानगोनां जोंहा गाहाय नेहाथारि बिथाङा बुंनाय बायदि जों गोबां बायदि जों सेक्टराव जों खामानि जों दिनैसिम जों मावबोगासिनो बुंनाय लेखायै जों दाखालि बावैबो जोङो जेनेबा रान्दि आइजोफोरनो जोङो इसेबां बुरजा हाथाराब्लाबो जोङो एकदम थोब्लेब माब्लेब्लाबो जोङो 10 जन बिथांमोननो जोङो माने थिंजों लोगोसे जोङो दाउबो जों राननानै होखांबाय बेनि सिगाङाव जोङो जेब्ला दैबाना जादोंमोन बै समावबो जोङो माने गोबां माने मोजां जेनेबा सुबुंफोरनि जायफोरखौ जों फिलान्थ्रपिक होननानै बुङो फिलान्थ्रपिस्ट जायफोरा जोंनो डनेसन हरनाय दा बिथांमोननिफ्राय जोङो डनेसन लानानै जोङो माबाबो होखांबाय जों रेसनबो जों होखांबाय बिनि आवगायाव जोङो गोग्गो सोलोंथाइनि बेलायावबो जोङो बे आयदाखौ जोङो मोनसे थिना लानानै जोङो गोबां जायगायाव जोङो सांग्रांथि मेलाबो जों लाहैदोंमोन दिनै जेनेब्ला बेबायदियैनो थिखानाय आरो नाजाथाबनाय थांखि बायदियैनो जोङो बैथानि थुबुरै जोंनि नाजानायाव जाहा मानगोनां आफादगिरि आदा सुशान्त जाहा जेनेरेल सेक्रेटारि सान्दोबर बर' बिथां आरो जोंनि साफ्रोमबो जोंनि नै बिथांमोना जों मेम्बार हिसाबै जोङो साफ्रोमबो दङ आंबो सासे मेम्बार आरो जोंनि मेम्बार बिथांमोन जायफोरा माने गुबुन बिथिङाव मोनसे एक्सपिरियेन्सजों लोगोसे सोलोंथाइजों लोगोसे बिथांमोना बायदि सेक्टराव माबा नङा माबा मोनसे स्पेशलाइज मोनसे स्किल दंखायो दा बै स्पेशलाइज स्किलफोरखौ जोङो बैथा फाउन्डेसनाव जोङो थुबुर खालायनानै जोङो बायदि जोङो बिथिङाव दहय जों बुंनाय बायदि जों खामानिखौ जों सानफ्रोमबो नांथाब नाजानायजों लोगोसे जोङो फारि जों मावलांबाय बे लेखायैनो जोंनो 2 साननि गेजेराव ओरैबायदि जेनेबा गुसु बोथोरा फैयोब्ला जोंनि गेजेराव जोङो मोनसे जोङो सावरायनाय मोनसे केबिनेट जोङो लादोंमोन जे जोङो हायोब्ला सेकेन्ड हेन्ड क्लथ्स कालेक्शन माने सेकेन्ड हेन्ड बाहायखान्दा जोङो जिफोरखौ जोङो कालेक्शन खालायनानै जोङो माखासे अबथिरिया जायफोरा माने बायनो हाया बिथांमोनखौ जों सायख'नानै मदद होनायनि मोनसे थिरांथा जोङो लादोंमोन बै समावनो जोङो सावरायबाय थानाय समावनो जोंनि जेनेबा नैबे सान्दोबर जोंहा ब्रादारा बिथाङा दा जेनेबा जोंनि बैथानि गाहाय नेहाथारि ओमफ्राय बिथाङा सोरबा सासे सानै डनारदो बियो लोगो हमलायोब्ला दिनैनि नैबे हाबाफारियाव जाय ब्लेंकेटखौ हरदो बे राजस्थाननिफ्राय फैनानै जोंनि नैबे टंला हालामाव गोदोर मोनसे बिजनेस टाइकुन बियो बिजनेस मावो बिथाङा दा बिथांनि न'खरनिफ्राय सोरबा बिनुद दावगा होननाय बिथाङा न'खरनिफ्राय गोमालांबाय आरो बिथांनिनो दिनै माने थैनायनि बोसोरसालिया नैबे गोसोखांथि सानाव बिथांनि न'खरनिफ्राय सफैनो हादों संस्कार कुसुरिया होननाय ओमफ्राय नारायण कौर होननाय बिथांमोना जोंनो माखासे बिबांनि ब्लेंकेट बिथांमोना हरदों मोजां क्वालिटिनि ब्लेंकेट बिथांमोना दिनै जोंनि आखायाव गथायदों आरो बै ब्लेंकेटखौ जोङो दिनै नैबे बटाकुसिनि नैबे थानसालियाव साउथ बटाकुसि होननानै बुङो बेयाव गासै मोनथाम जेनेबा जा सेक्सन दङ बटाकुसि एन्टायार बटाकुसियाव नैबे जाबाय साउथ बे थानसालियाव जोङो जिरायनानै रायजो राजाफोरखौ जोङो लानानै जोङो दिनै राननानै जोङो होबाय लोगोसे ब्लेंकेटजों लोगोसे जोङो होदो स्वेटार जोङो होदो आरो बै स्वेटारखौबो जोङो जोंनि टंला हालामाव जाखांफुनाय सासे जोंनि आदा जानाय बैसोआव बिथांनि मुङानो जाहैबाय राजु बर' बिथाङा जोंनो माखासे फैसा जोंनो होनाय जादोंमोन डनेसननि नामाव साबेसे मानसिनि दिनै बे ब्लेंकेटखौ जोङो गासै जोङो जेनेबा ब्लेंकेट आरो स्वेटार जोङो सासे मानसिनोनो बा मोनसे न'खरावनो जोङो माने गांनैखौबो होनाय जादों ब्लेंकेट ओमफ्राय स्वेटार आरो जोङो बेखौ जोङो फोथायो जे जोङो बेखौ गांसेबो जों होनो हायोमोन नाथाय जोङो बैथाया जोङो बेखौ जोङो सानफ्रोमबो फोथायो जे क्वालिटि डेलिभारेसन जोङो क्वालिटिखौ जोङो नायनांगोन नङा होमबा दा जोङो ब्लेंकेटखौ गांसेल' होयोमोनब्ला हयथ' माने जोंनियाव स्वेटारा दंखायोमोन जों स्वेटारखौ जोङो आलादा होनाय बा ब्लेंकेटखौ आलादा होनाय जोङो बे थिरांथाखौ जोङो लायालाबासिनो जे सासे बेनिफिसारिनोनो जोङो ब्लेंकेट गांसे आरो स्वेटार जोङो होबाय आरो जों क्वालिटिखौ जोङो फोथायनानैनो जिहेतु आरो जोंनियाव डनेसनाबो इसेबां सिखारखायाखैमोन बा मोनाखैमोन बेनिखायनो जोङो 12 जनल' एकदम दाथिनानै जोङो 12 जन नाथाय जोङो जोबथारनायाव जोङो सासे आयंखौ जों जेनेब्ला लोगो मोननानै जोङो बिनो जेनेबा स्वेटार होनो हायाखैब्लाबो जों ब्लेंकेटखौ जोङो होबाय गासै 13 जनखौ जोङो मदद होनाय जादों आरो बेयाव आচ্ছা जों बे समाव जों मिथिनो मोनदों नोंथांमोननि जितु बेबायदि खामानि मावनायखौ दानि प्रेजेन्ट गभर्नमेन्टजों नोंथांमोना इन्टारनेल सापर्ट लागासिनो दं होननानै बुंलायनायखौ बे बेलायाव मा बुंनो नोंथां बेथ' माने सोरबा ससियेल मिडियायाव मा बुंदों मा बुङा बिदि जोंहा बुंनो गोनां गैया बे बैथानि साफ्रोमबो मोखांखौ बयबो नायजोबो आरो जों बटाकुसिनि दङ सिनिपारानि सोरबा पानेरिनि आं बहाबा थाराइबारिनि आदाया जाहैबाय बे मान्थिगिरिनि जों सोर नङा होमबा दा ससियेल मिडियायाव सोरबा सोरखौबा बायदिसिना बुंनाया बियो जोंनि थाखाय गोदोर बा गोदान बाथ्राबो नङा हयथ' सोरबाया बेखौ बुंबाय थागोन आरो बुंखालायबाय थायो दा नैबे समाव जोङो बेखौसो बुंगोन आरो जे आंनिबा जायखिजाया सोरबा मोजां खामानि मावोबा आंनिबा बाख्नाय
एसेब्लाबो थुलुंगासो होफानांगो आरो सोरबा माबा माबि सोरदोबा थानानै मावदोब्लाबो मोजां खामानि मावदोबा बाख्नाय सोरबा पार्टियाव हानजायाव थानानै मोजां खामानि मावदोब्ला बेखौबो बाख्नाय नाथाय जों गासैबो समाव माबा मोनसे इसु गैयैखौनो इसु बानायनायनि नामाव बेफोरखौ बानायबाय थायोब्ला समाजाव अराय सम माने गुबुंले बारहावाया बारबाय थागोन आरो जों बायदि लेखा फरायनाय आरो माबा मोनसे मावनायनि बोलो लानानै जोङो फैदो फिजिकेलि आरो जोङो मेन्टेलि दा बिदिब्ला जों बायदि सेंग्राफ्राबो बेफोरबायदि ससियेल मिडियायाव बानसावनाय खोथाफोरखौ लानानै आंथ' खावलायहरगोन जेरावबो बेफोरबायदि बानसावनायाव गोसोखौ सिफायनाङा गोसोआ बायनाङा बयबो नुगासिनो सिनिपा नैबे जोंनि टंला पानेरि हालामाव खालिंदुवाराव भेरगाव उदालगुरि जिल्लायाव जोंखौ नुगासिनो उमुक तुमुक बिथांमोना सोरदो मा थायो सोरदो जिरायो मा जायो सोरदो मा लोङो नङा होमबा दा बेखायनो जेनेब्ला जेराव जोंनि ओनसोलनि माखासे माहारियारि आफादफोरा जोंखौ सिनायो जोंनि ओनसोलनि गागि दैदेनगिरि मेलेमजिबि बिथांमोना जोंखौ सिनायखायो बेखायनो जोङो सोरबा ससियेल मिडियायाव बुंनाय बाथ्राफोरखौ जों लानानै बैथा फेमिलि हिसाबै जोङो मालाबाबो जोङो बेखौ माबा मोनसे इसु होननानै जोङो सानना लाखानायबो नङा उनावबो जों लानाय नङा दिनैसिमबो लायाखै आरो जोङो खावलायगोन जे बिब्दि गासैबो समाव नंखाय माने जेराव इसु गैया माने आंनिबा इसु खालायनाङा आरो जों जाबाय बयबो माने मेन्टेलि फिजिकेलि जोङो मोनसे नैबे बैसोआव प्रडाक्टिभ बैसो जों खामानि मावनांगो आरो इसुफोरखौ जेराव जों बुजिलायखायो दोनखुमानानै सिखावै मावनायनि सम गैला दिनैनि दिनाव गासैबो ख्रां ख्रां ट्रेन्सपारेन्सि दङ एकाउन्टेबिलिटि दंखायो बेयाव सोरखौबा सन्देह खालायनानै आंनिबा जाजमेन्ट होनाया बिराद गाज्रि आरो रावबो खोनासंनाङा आं उइस खालायगोन जोंनि मानगोनां आफादगिरि दं गाहाय नेहाथारि दं लोगोसे जोंनि साफ्रोमबो मावथि जा लोगो बिथांमोना दङ बयबो लेखा फरायजोबखानायखा जोंनि गेजेरावबो मालाबाबाबो सोरनिबा माबा मोनसे बुंनायफ्रा जोंनि बैथा न'खराव मालाबाबाबो गुलाय गुजायनि माने माबाया थासारिया दा फैथो आरो फैनाङा आरो फैखानायबो नङा बयबो जोङो माने मोनसे बैसोआव जोङो फैखानाय मेचुर बैसो हा फैबाय थानाय समाव नोंथांमोननि एक्टिभिटिसफ्रा माबायदि सोलिलांबाय थादों आच्छा एक्टिभिटिसा जा दहाय जा गाहाय नेहाथारि बुंनाय बायदियैनो बिभिन्न सेक्टराव जोङो जेरैबायदि जोङो मावगासिनो जोङो बिदिनो जोङो मावलांबाय थागोन अनसायनाय मानसि थायोब्ला बोलो मोनो दा बैथा एनजिअआ जाहैबाय जोङो दिनै सोरनिबा डनेसनाव सोरनिबा आशीर्बादावसो जोङो खामानिखौ जोङो मावनो हायो बैथाया दिनै बयनिबो अननाय आरो बयनिबो ब्लेसिंखौ जोङो मानो नागिरदो जे जोङो मोनसे थांखि लानानै फैदो नालाय बिदिनो फिसा फिसा जुदि हाबाफारियाव जोङो फिसा जोङो प्रजेक्ट लिरगोन नाथाय बै प्रजेक्टखौ जोङो जुदि सोरबा गोसो गुदुं मानसिनो होयोब्ला जुदि बिथांमोना मोजां मोनो बे ओनसोला माबा मोनसे मुलाम्फा जागोन होननानै सानोब्ला बेबायदि जोङो अनसायनाय जुदि हरोब्ला जोङो एडुकेसनाव जोङो कन्टिनिउ जों खामानि मावगोन आरो नैबे गोजां बोथोरावनो जोङो सेकेन्ड हेन्ड माने बाहायखान्दा जिफोरखौ कालेक्सन खालायनायनि जों मोनसे थांखिबो लाबाय थादो आरो बे नैबे हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै जा अमर जोंनि एक्टिभ मेम्बार जा बिथाङा दा जेनेबा पिएइचडि स्कलार बिथांनि नाजानायावबो जों पानेरि हालामथिंबो हाबनायनि जोङो मोनसे केबिनेटआव जों सावरायगासिनो आरो खुब खम समनि गेजेराव जोङो माखासे हयथ' मोजां डनारफोरा जोंनो माने फिसा अनसुंथाइ जोंनो हरनो नाजागासिनो केबिनेट जों मोनसे लाबावनानै जोङो बे हाबाफारिखौ मावगोन फैबाय थानाय समाव लोगोसे क्वालिटि इडुकेसननि जों हाबाफारिखौ जोङो मावनो थाखाय आखायाव जोङो लादो दा थांखिफोरा जोंनिया बेनो आरो जोंनि हालामखौ जौगाहोनाय आरो थेंक इउ स' माच